हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि गेजेरजों B.T.R आव आसाम सरकारा दारिमिन आरो साख्रि सोसननायनि हाबाफारिफोर थामहिनबा इन्डास्ट्रिज एन्ड एमप्लयमेन्ट जेनेरेशन प्रजेक्ट्स। स' आसाम सरकारा मावनो गोनां जि प्रजेक्ट, बेनि गिबि प्रजेक्ट हिसाबै दङ B.T.R थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टआव आरजाथाव दारिमिनारि सोलो एबा थांखि बाहायनाय थामहिनबा इन्डास्ट्रियेल पलिसि। आरो सेकेन्ड प्रजेक्टआव दङ थांनानै थानाय आरो आबादारि जौगानायखौ मदद होनो थाखाय थोजासे गोनां खाबुफोरजों लोगोसे थामहिनबा इनफ्रास्ट्राक्चार फार्म मेसिनारि पार्क फसंनाय। आरो थामथि जि प्रजेक्ट हिसाबै दङ अर्गेनिक हर्टिकालचारेल पार्क। आरो ब्रैथि प्रजेक्ट हिसाबै दङ माखासे थावनिफोराव एनिमेल फिड प्लान्ट्स फसंनाय। आरो बाथि प्रजेक्ट हिसाबै दङ B.T.R थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टनि माखासे थावनिफोराव ना बिदै दैहोनाय, फोरोंथाय होनाय आरो ना फिसिनायनि मिरु। द'थि प्रजेक्ट हिसाबै दङ जारागुरियाव जिबआरि हासार थामहिनबा अर्गेनिक दिहुनथाय मिरु फसंनाय। आरो स्निथि प्रजेक्ट हिसाबै दङ माखासे मख'जाथाव थावनिफोराव इन्डिजिनियास फुड पार्क फसंनाय। आरो दाइनथि प्रजेक्ट हिसाबै दङ हेन्डिक्राफ्टि थामहिनबा आखाइनि बिथाखौ दिन्थिनो थाखाय गेदेर हाथाइ खुलिनाय। आरो गुथि थामहिनबा जोबथि प्रजेक्ट हिसाबै दङ बिर सिलाराय रुरेल रिसार्च सेन्टार गायसननाय। स' बेखिनियानो जाहैबाय बड' पिच एकर्डनि गेजेरजों थामहिनबा बड' पिच एकर्डनि दारै B.T.R आव आसाम सरकारा दारिमिन आरो साख्रि सोसननायनि जि हाबाफारिया बेखिनियानो। थेंक्स।